आर'नाइ 5G इउट्युब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अरुणोदय स्किमनि मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअ'आव। बे आपडेटआनो जाहैबाय जोङो अलरेडि अरुणोदय स्किमाव रां मोनखाबाय थानाय आरो 3.0 नि गोदान एप्लाइ जानो लागानि बागै जोङो गोनांथार आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। बे आपडेटफोरानो जाहैबाय मानसिफोरा सोंहरबाय थादों जाय बिथांमोना अलरेडि 1.0 2.0 आव रां मोनखाबाय दंमोन बिथांमोना सोंहरदों रांखौ गाबोन नैबे 10 जानुवारि नोंथांमोना मिथिखायो अरुणोदय स्किमखौ मास जोबनायनि नैबे 10 तारिख खालि रांखौ सोनाय जायो। गोबां मानसिफोरानो सोंहरदों गाबोनो अरुणोदय स्किमनि रांखौ मोनगोन ना मोना, मानो होनोब्ला 3.0 निबो सार्भे सोलिगासिनो दंमोन आरो बे 3.0 आव रोखायै लिरनानै होखादोंमोन बे जाय बिथांमोननियाव रेशन कार्ड गैया बिथांमोना अरुणोदय जाय बिथांमोना 1.0 आरो 2.0 आव एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना नैबे 3.0 जानाय लोगो लोगोनो रांखौ मोननाय नङा। बे 3.0 आ मा जाखो नोंथाङा गाबोनो रांखौ मोनगोन ना मोना, आङो बिनिनो नोंथांमोना सोंहरबाय थानायखाय बिनि मोनसे आपडेट लानानै फैदों। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसे जोङो नैबे अरुणोदय जानो लागा 3.0 नि एप्लाइनि जोङो आपडेटखौबो नायगोन। दा मा जाखो बे 3.0 आ जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। नोंथाङा फर्मखौ माला मोननो हागोन, बोरै एप्लाइ खालामनो, जोङो बेनिबो आपडेटखौ नायगोन। गिबियावनो जोङो नायग्रोगोन जाय बिथांमोना अलरेडि 1.0 आरो 2.0 आव रांखौ मोनखाबाय थायो नोंथांमोना गाबोनो रांखौ मोनगोन ना मोना बेफोरबायदि सोंहरबाय थादों। नोंथांमोना गाबोनो रांखौ मोनगोन, मानो होनोब्ला 3.0 आ बियो लन्च जाथ'वाखै, बेनि एप्लाइआ जाथ'वाखै। जेब्लासिम नैबे 3.0 आ एप्लाइ जाया जाय बिथांमोना अलरेडि रांखौ मोनखाबाय थादों नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। गाबोन नोंथांमोना रांखौ मोननो हागोन अरुणोदय बे स्किमनि जोहै जाय बिथांमोना 1.0 2.0 आव अलरेडि रांखौ मोनखाबाय थायो नोंथांमोना नैबे 10 तारिख खालि गाबोनो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। नोंथांमोना क्लियार जाबाय जानो हागौ। दानिया 3.0 नि जोङो गोनांथार आपडेटखौ नायगोन। 3.0 आ दा मा जानानै दं, बेनि सार्भे गावहोबा बिनि जायगा जाबाय दंमोन, दा बियो मा जानानै दं, खौरां मोननाय बायदिब्ला दा बियो हल्डआव दंथ'यो। जेब्ला नोंथांमोननो बे स्किमा सोलिफिनगोन आङो बिनि नोंथांमोननो आपडेट होगोन। गिबियावनो दा नोंथांमोना नैबे 3.0 आव एप्लाइ खालामनो जुदि नोंथाङा साननानै दंब्ला नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय नैबेयाव नोंथाङा डकुमेन्टखौ मा नांगोन नैबेयाव नायना लाबानो जाबाय। नैबे अरुणोदय स्किम माइ स्किमाव फैनानै नोंथाङा नायना लाबानो जाबाय। नैबेयाव नोंथाङा एप्लाइ खालामनो थाखाय 3.0 आव नोंथाङा आधार कार्ड, पान कार्ड, नैबे डमिसाइल अफ आसाम, बेंक एकाउन्ट, बेंक पासबुक, फट', मबाइल नाम्बार, रेशन कार्ड, नैबे रेशन कार्डआ थाथारनाया गोनांथार। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों रेशन कार्ड। जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड गैया अब्ला नोंथाङा एबारनि नैबे 3.0 आव एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा 1.0 आरो 2.0 आव एप्लाइ खालामनानै दा जुदि नोंथाङा रां मोनबाय थाब्लाबो नैबे जुदि नोंथांनियाव रेशन कार्डआ गैयाब्ला नोंथाङा नैबे 3.0 आव रां मोननाय नङा। आं नोंथांमोननो बेखौ सिगांनि भिडिअ'आवबो आपडेट होखाबाय थादोंमोन। जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड गैया अब्ला नोंथाङा नैबे अरुणोदय स्किमाव नोंथाङा रां मोनबाय थाब्लाबो रां मोननाय नङा। नैबेयाव इनकाम सार्टिफिकेटनि नैबेयाव लिरनानै होदों, थेवबो इनकाम सार्टिफिकेटनि गोनांथि गैया नोंथांनि आखायाव जुदि रेशन कार्ड थायोब्लाथाय। नैबेयाव नोंथांनो सेल्फ डिक्लेरेसन फर्म नांगोन, भटार आइडिनि गोनांथि जागोन, नैबेयाव एज प्रुफनि गोनांथि जागोन। बेफोरबायदि नोंथाङा डकुमेन्टखौ रेडि खालामबानो जाबाय 3.0 नि थाखाय। दानिया बेयाव बेनिफिट हिसाबै बेनि बेनिफिटखौ बारायाखै। नोंथांमोना बेयाव मास मोनफ्रोमबो मास जोबनायनि 10 तारिख खालि नोंथांमोना 1250 रां नोंथांमोना मास मोनफ्रोमबो बेंक एकाउन्टआव लानो हागोन। अरुणोदय 3.0 आव बेनिफिटखौ बारायाखै, नैबे सेमखौनो बानायना होदों। 1250 रांखौ नोंथांमोना मास मोनफ्रोमबो मोननो हागोन। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नैबे 3.0
3.0 नि एप्लाइआ सोलिफिनोब्ला आं नोंथांमोननो बेनि आपडेटखौ लानानै फैगोन। नोंथाङा फर्मखौ बोरै फिलआप बानायनो आरो फर्मखौ बबेयाव नोंथाङा जमा होनांगोन बेनि गोनांथार आपडेटखौ नोंथांमोननो लानानै फैगोन। दा बे अरुणोदय 3.0 आ एसे हल्डआव दंथ'यो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय।